गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दिनै भारत संबिजिर रनसायगिरि गेदेमा भारत रत्न डक्टर भीमराव रामजो आम्बेडकारनि गोथार जोनोम सान। डक्टर भीमराव रामजो आम्बेडकार बिथांनि 130थि गोथार जोनोम सानाव बिथांखौ सिबिनाय होनानै मान बावदों। लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागु बराय फोरबो खुंफुंदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि गेवलां गेलेग्रा फोथाराव BKWSCआ BKWSनि CM मानगोनां मिहिनचर बसुमतारिया गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरदों। गोदान बोसोरनि समावनो दुखुजों साग्लोबदों। अनसुमा रामसिंहारि आरो बहा बर' मुंनि सानै लाइमोना मटर साइकेलनि जाब्रबथायजों बरपेटा जिल्लानि सरपगाव जिउ खहा जादों। गुबुन फारसे रंजालि बैसागु समावनो फिन आरोबाव क'क्राझारनि थिथागुरियाव गारिनि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम जादों। मख'नो गोनांदि गारिनि जाब्रबथायजों बैसागुनि समावनो मैया आरो दिनै गासै 7 बर' सुबुंनि जिउ खहा जाबाय। बर' हारिनि थाखाय जोबोद खहा। आसाम बिधान सभानि मोखाङाव भारत संबिजिर रनसायगिरि गेदेमा डक्टर भीमराव रामजो आम्बेडकारनि जोनोम सान फालिदों। लोगोसे बोथोर गोदाना बयनिबो जिउआव रंजानाय आरो गोजोन सुदेम आबहावा लाबोनानै होफैथों। बेनि थाखाय आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मिजिं खालामदों आरो बैसागुनि बयनोबो बिथाङा गाहाम हामलायनाय बावहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजोआव जादों उन्दै गथ'सा खावनाय जाथाय। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनिफ्राय सासे आइजोआ 7 दाननि गथ'खौ खावना लाना थांदों। खावनाय जाथायनि नुथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जाना थादों। खौरांनि बायदिब्ला गथ' खावग्रा आइजोखौ दासिम सिनायथिनो हायाखै। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। बर'नि माहारियारि हारिमुआरि फोरबो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै 14 एप्रिल 2022 इं बांला 30 चैत्र 1428 अक्ट'खालि सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुरुबासा दालाइ एबसुआ गाजा गोमजायै लांदां बैसागु फालिदों। बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लाना रंजादों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ NDFBनि बागै माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों थांनाय बोसोराव सरकारा गोबां मोजां खामानि मावबोबाय होनना 4,000नि बांसिन NDFBफोरनो अनसुंथाइ होबाय आरो 274नि बांसिन केस उइथड्र खालामबाय होनना। लोगोसे बिथाङा बुंबावदों BTR गोरोबथानि दारै बर' जोहोलावफोरा न'आव फैफिनना सान्थि थानो हादों होनना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै बावखुंग्रि फोरबोनि जोबथा हाजो गाखोनाय सान। बावखुंग्रि हाजोआव बोसोरनि दुखु दाहाफ्रा स्रां थांनानै गोदान बोसोरनिफ्राय गोदान गोसो बोलोजों थांना थानायनि बोर मोननो हायो होननानै फोथायनायजों आजै आजौमोननि समनिफ्रायनो हाजो गोजौसिम गोसारनानै थानाय शिब मन्दिराव गाखोना खुलुमो आरो फुजा होयो। हाजो गाखोनायाव लोब सुबुंफोरा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।